बायदि लागायो बे उखुन्दै बोलांग्रायो खायमा बेनिफ्राय उखुन्दै खुला साफानि मेगनाव नांलायनो ओरै बोलांजोब्बाय बिदि लागायहोनांगौ एगजास्ट होननानै बुङो जाहैबाय बेखौनो। हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनैनि ब्लगावहाय नोंथांमोननोहाय एसे बायदि बायदि बिरानिफोर फ्लावफोर ओमफ्राय बेदरफोरखौ खोन्थागोन। आङो बबेयाव मावदोंमोन बेफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो इन्जय खालामबानो जाबाय। दा बेखिनियानो आङो दा बेयाव मावथ'नानै दङ। आंनि बेकग्राउन्डआव नुगासिनो दङ बेयावनो आङो मावथ'ना दङ। दा नोंथांमोना मा मा नुलांगोन नायलांनो रेडि जादो। आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां थुदो। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। जेनाखि आङो दायो मावगासिनो दङ बे रेस्टुरेन्टआनो नोंथांमोना नायलांदो। नैबे जाबाय किसान ओमफ्राय हरैहाय कास्टमार थायो मोनथामल' टेबोल बारा गोबां गैया आरो बेनो लोगोफोर नामा माने लादो माइसुरु सागा। दा आङो सिङाव हाबनानै नोंथांमोननो एसे देखायनायसै। दा रेडि जाजोब्बासो देखायनो हागोन। दा देखायथ'नो हाया। दा ओरैबायदि खामानि मावनांगौना बेनो आरो खामानि मावगासिनो लोगोफोर। नै बे लोगोआ बानायनाय जाहैबाय रागि बल होननानै बुङो बेखौ। ओमफ्राय आं बानायदों नै बोरमा बेदरनि दांग्लिनाय दा दालि पाउडारजों लगायगासिनो आं नै। खिमा बल होननानै बुङो बेखौ ओरै गथा बानायगोन। ओरै गथा बानायनानैहाय सावगोन। बेयो रागि बल होननानै बुङो। मानि मा बुस्थुनिथाय आं मिथिला। खामानिया दा रेडि जाजोब्बाय। नोंथांमोन देखायगासिनो दं मा मा रेडि जाजोबखो माबायदि मावनांगौ दा होफैगासिनो दङ। नै बेखौ ओरै गथा खालामगोन। गथा खालामनानै सावगोन। माने बोरमा बेदरनि दानग्लिनायनि बियो दोखो दोखो दांग्लिनाय। ओमफ्राय नै बियो जाहैबाय रागि बल बानायगासिनो दङ। बाना एक बाना के देखाव नायदो माबायदि खेबस'ना बानायगोन। थाव फुनजोब्बाय mana master ayo ragi master ज़्यादा बड़ा नहीं बनाना छोटा हो गया कंप्लीट जाबाय दा दसेनि उनाव नोंथांमोननो देखायबावगासिनो दङ मटन फ्लाव नैबे रेडि जाबाय नै मटन फ्लाव होननानै बुङो बिरानिबो होनना बुङोलै गावसोरलाय गोथावबा मोदोमखायो नैबे दाउ बेदर लोगोफोर खामानि मावगासिनो बोरमा बिखा लिभार ग्रेभि मस्ला ओमफ्राय बे चिकेन कारि ये चिकेन कारि ग्रेभि दङ ओमफ्राय नै रागि बला बिदि बानायो जा खस्थ' नायो बानायनोहाय दंफां गंनै लानानै रागी बल करता है रागी बल इदे ओमफ्राय मस्ला मस्लि दंजोबो ओरैहाय दा जों खामानिया रेडि जाजोब्बाय नैबेवहाय दङ जाहैबाय चिकेन ग्रेभि बेबो प्लेन ग्रेभि चिकेन मटन बे सोलिजोबो ओमफ्राय रायता दावदै रुनाय ओमफ्राय बेवहाय खेमा बलाखौ बिदि एवो आं दहाय बानायनाया बे मटन नारलि नैबे मटन कारि ओमफ्राय नैबे मटन मसला नैबे मटन सस ग्रेभि ओमफ्राय नैबे चिकेन ग्रेभि चिकेन मस्ला नैबेबो मटननि ओमफ्राय बोरमा बिखा लेबार लोगोफोर गासैबो रेडि जाजोब्बाय दा जोंनिया मास्टार हमारा मास्टर ही ये है मेन मास्टर शेफ जोंनि देरसिन मास्टार बियो ओमफ्राय बिसोर गोदान गोजा दाबो मोजां रोंथ'वा बाना भाई अच्छा बना हिला
मोनबाय खिमा बलानै गथा गथा खिमा बल ग्रेभि मोनजोब्बाय नै माहाजोननि हिन्जावफ्रा बेबायदि लागायहोनांगौ नै ओंखाम संग्रायावहाय उखुन्दै जाजानो गयैनि माबायदि लागायो बे उखुन्दै बोलांग्रायो खायमा बेनिफ्राय उखुन्दै खुला साफानि मेगनाव नांलायनो ओरै बोलांजोब्बाय बिदि लागायहोनांगौ एगजास्ट होननानै बुङो जाहैबाय बेखौनो एगजास्ट आरो नोंथांमोना आंखौ बयबो बुंहरदों आदा नों बेंगलराव मानो थांखो फंबाय नों मानो बेंगलराव थांखो बेबायदि गोबां मानसियानो सोंथि खालामदों ओमफ्राय सोरबाया बुंदों इउटुबार मानसियानो खामानि मावो नामा ओरैबायदि बुंदों आरो माने आं बिनि सायाव ओरैबायदि बुंगोन माने मानसिया इउटुबजोंल' थांनानै थानो हाया जोङो लाइफनि थाखाय माबा मोनसेखौ मावखानांगोन दा आङो इउटुबनि फैसाखौ 6 मासावसो खनसे मोनो 6-7 हाजार मोनो आरो दा आं बे इउटुबजों थांनानै थानो हायाना बेखायनो आङो बायहेरायावहाय खामानि मावनो फैदों आरो गंसे मबाइलनिबो गोनांथि मबाइलाबो जाला आंना दा आङो बेखौ जाफुंहोजोबनानैसो न'आव आवगायलांफिनगोन आरो आवगायलांनाय माने आङो ओरैहाय बेरायलांगोन गवा मुम्बाइ दिल्ली मोनथाम मोनब्रैसो स्टेटआव आङो बेरायलांगोन ओमफ्रायसो न'आव सहैगोन आरो गैयालाबो 6-7 माससो आङो लागोन दा बेनो लोगोफोर नोंथांमोना बयबो सोंहरबाय थायो मानो थांनांगौरा मानो मानांगौरा मानो मावहैनांगौरा बेयावनो खथ' मोजां बेफोरबायदि बुंहरगासिनो दं दा जोंनि होजोंहाय इसिबां मानि खामानि मावनो सुबिदा गैया बेनि थाखायनो बयबो फैनांगौ जायो आरो आंल' फैयाखै दा लैहोर लैहोर बयबो फैगासिनो दङ लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना नायनानै जानो लुबैना लुबैयाखै कमेन्ट बक्सफ्राव खोन्थाहरनो हागोन दा आं बेखौनो नोंथांमोननो देखायबाय नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय हायोबा शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो दा एसेनोसै लोगोफोर आंनि रेस्टुरेन्टआ बेनो नोंथांमोननो आं खनले खोन्थाबाय आरो बेयावनो नोंथांमोनजों बिदाय लाबाय जै